बे समाव BoNSU आफादनिफ्राय दिल्ली चलो हाबाफारि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट जे आलादा बड'लेण्ड रायजो दाबिनायनि थाखाय BoNSUआ रौना होदों गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव जानो गोनां 18 डिसेम्बराव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय गोख्रों भाबै सोमावसारनो थाखाय साखाफारा जादों एबा बे समाव रौना होदों दिल्लीयाव। बे समाव BoNSU आफादनि आफादगिरि बिथां बनजित मनजिल बिथांनिफ्राय गोख्रों बाथ्रा जे फैगौ डिसेम्बराव जानो गोनां एबा 18 डिसेम्बराव जानो गोनां जे गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव जे बड'लेण्ड मुभमेन्ट एबा आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय साखाफारा जादों BoNSUआ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बनजित मनजिल बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे दिनै गोबां जे BoNSUनि सोद्रोमाफोरा दिल्लीयाव थांनो थाखाय साखाफारा जादों आरो गोदान दिल्लीयाव फैगौ 18 डिसेम्बराव जन्तर मन्तराव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय गोख्रों भाबै सोमावसारनाय जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बनजित मनजिल बिथाङा दिनै क'क्राझार रेलवे स्टेशनाव बे समाव बिथांमोना दिल्ली फारसे रौना होबाय एबा दिल्ली चलो होननानै बिथांमोना फ्लेग लानानै बे समाव आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनि थाखाय ओंखारबाय आरो बे समाव बनजित मनजिल बिथाङा गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों जे बे समाव आलादा रायजो बा बर'फोरनि जे गोजाम दाबि जाय दाबिखौ बे समाव गोदान दिल्लीयाव बे समाव गोख्रों भाबै सोमावसारनो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बनजित मनजिल बिथाङा। बयबो जोंनि बर' हारिखौ मोजां मोनग्रा मेडिया नायगिरि नोंथांमोन दा बर' माहारियारि फरायसा आफादा थांनाय समावहाय जे जों सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ मिटिङावहाय जों डिक्लेरेसन होदोंमोन दे बर'फोरनि देरसिन सिमां आरो मुंख्लंफोरनि आद्रा थानाय सिमां सेपारेट स्टेट बड'लेण्ड रायजो सोमावसारनायनि जे थांखि बादियै जों दिल्लीयावहाय नैबे 2025 डिसेम्बरनि पार्लियामेन्ट सेसनाव जानो गोनां बेवहाय बर' माहारियारि फरायसा आफादा फैगौ 18 थारिख डिसेम्बरावहाय मैखोम भाबै जन्तर मन्तराव बड'लेण्ड आलादा रायजोनि सोमावसारनाय बे हाबाफारिखौ जागायनो थाखाय जों दिनै क'क्राझार रेलवे स्टेशनावहाय दिनै जों जमा जाबाय। दा जोंहा दिनै नर्थ इस्ट एक्सप्रेस बेजोंहाय जोङो दिनै गाखोसिगोन आरो जोङो 18 थारिख डिसेम्बर 18 थारिखआवहाय जों हाबाफारि बादियै जोंनि बे धरनाखौ जों लानाय जागोन आरो बेयाव मैखोम भाबै जोङो टटेल 150 जन जों बाहागो लाहैगोन आरो बेयावहाय जों साखाफारा जाबाय आरो जोङो जोंनि फैबाय थानाय समाव बे बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजोनि थाखाय जों मैखोम भाबै जे जों थांखि लानानै बर' माहारियारि फरायसा आफादा जोनोम मोनदोंमोन 2022नि 7 फेब्रुवारि जोंनि बे मुंख्लंफोरनि जे गोथै हाखराव समायखिरा लानानै बे हाबाफारि बादियै बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय आरो बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजोनि थाखाय बर' माहारियारि फरायसा आफादा फैबाय थानाय समावबो दाबो जोङो जोंनि थांखिखौ होसोनो थाखाय जों मैखोम भाबै जों आवगायलांगोन।